बिना गयारिया टिकेटआ कनफार्म जाबायनो प्रमदआ लिरनानै होदों बेबो गन्डगल दा टिकेट लानांगौ गन्डगल दा बिनाया मोनथारनांगौनो नङाब्ला बैयाव गावदां बारहैबावनोसै जाहैदों गावदां बारहैगोन जाहैदों हाब्रुआव दा बेबादि इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों आरो जाय बिथाङा बुंदों बियो मानगोनां खांखिला सार डेट मिन्स जिनेन बसुमतारी बिपिएफनि सेन्ट्रेल कमिटिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बाथ्राया खुब सिरियास बेल' नङा बिथाङा मोनसे समाव खाम्फा बरगयारिजों थाफानानै खामानि मावबोनाय सासे नेता दा 14 नं चिरां दुवाराव इउपिपिएलनिफ्राय टिकेट लाग्राया गोगोम ओंखारदों बेनि गेजेराव खाम्फा बरगयारि भार्सेस बिना गयारि बिथांजो खाम्फा बरगयारि बिथां आरो बिना गयारि बिथांजोनि गेजेराव मैखोम दावहा जागोन आरो बे भिडिअनि गेजेरजों बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन लोगोसे जुदि मोनाब्ला बिथां खांखिला सारा बुंनाय बादि बिबारावनो बारहैमारगोन बिना गयारिया बेसेबां सिङाव गन्डगल आरो बेखौ लानानै बिथां खांखिला सारा मा बुंदों बेखौ जोबजासिम नायलांनानै कमेन्ट हरबानो जाबाय। खोनास' नोंथांनो जिहेतु बयहाबो अधिकार दङ राजनिति खालामनायनि बेखायनो नोंथांमोना जे बै इउपिपिएलआ जे बुंदोंमोन प्रमद बर' सरकार जानायनि सिगां वान भट वान जब थारमाने इंराजिजों बुंदोंमोन मोनसे भटआव मोनसे साख्रि होगोन न'खर न'खर मोनबायना रायजोफोर न'खराव गैया मोनाखै एक नाम्बार नङा होमबा एक नाम्बार आरो सोंबावदो जे बेनि हाथिजार ओनसोलनि खना खनला थानाय आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआ प्रमद बर'आ राकेश ब्रह्मआ 75,000 करि सेल्फ हेल्प ग्रुपआव होनो होनदोंमोन मोनदोंना मोनाखै सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांमोना होननानै सोंदों गैया जों मोनाखै 2 नाम्बार जों बारा बानायना बुंनाङा सैथोखौल' बुंनांगौ गावजानो गिनानै खोन्थाहैनांगौ जे 2 नाम्बार जाबाय बेनिफ्राय गामि मोननैजों गामि दरसेजों सेक्टर गंफा होनो होनदोंमोन मोनबायना रायजोफोर गैयालै मोनाखै 3 नाम्बार फैमाल आरो बेनिफ्राय न'खर गासिबनोबो अरुनदय होनाय जागोन एमपि इलेक्सननि सानसे साननै सप्तासे सिगां बिराद फन रानो फट' स्टेट खालामना लामा माने गैगौलायो मोनबायना साबसे मोनखो गैया मोनाखै गासिबो गैया 4 नाम्बार आरो बिदिनो बुंबावदो ओरैहाय वाइ न'आ सोर मोनखो फैसा लायाबालानो लुना होगोननो न'खौ फायखाना लुना होगोननो सोरबा फैसा हरनाङाबाला मोनदों नामा मोनदोंबा रायजोफ्रा जोंनो खोन्था गैया रायजोफोर मोनाखै हनै मोनदोंमोन फट' लानो 500 होआब्ला फट'खौ लायानो 6 नाम्बार केन्सेल नङा होमबा बिदिनो ग्रोब गावसोर बुंनायखौनो सोंहैनांगौ अब्लानोसो थांगोन औ दानिया जों बुंदों रायजोफोर एबार जोङो हाग्रामा महिलारिया बिपिएफनिफ्राय सरकार जायोब्ला जोंहा बुरजाथार जासिनाय गैया जों हायैखौ बुंनानै लाब गैया जोङो मोनबा गेरेन्टि वारेन्टि नङा नस्थ' जाबा सोलायनाय एकदम गेरेन्टि गोदान होफिननायसो होनो हायाब्ला एखेबारे थि जागोन बियो जाहैबाय जे बैसोगोरा मानसिफोरनो बिटिसिआव इसिबां दङ असला अबस्था फिसालाफोरजों नायजाया बिहामजोफोरजों नायजाया हयथ' हाखिल' दै गैला फिसालाफ्रा दाबसेयाव थायो न'आव बेंनानै थायो साफान बायनो हाया पेन्सनबो गैजाया बैसोआ जाबाय 60 70 80 जाबाय बिसोरखौ नायनो थाखाय बेसेबां बैसोगोरा दङ बेनि थाखाय मोनसे थि बाजेट खालामनो नागिरदों आरो बे थांखि जाबाय बे जाहैबाय 10 कोटि बोसोराव 10 कोटि बाहायनाय जागोन बे मोनसे गेरेन्टि आरो बेनिफ्राय आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 80,000 75,000 होनो नागिराखै 5,000 10,000 होनो नागिराखै जोङो मा खालामगोन सारा बिटिसि सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि उन्नतिफोरनि थाखाय जौगानायनि थाखाय मा आसनि होजायो महिलाफोरनो आइजोफोरनो बिनि थाखाय 40 कोटि बाहायनाय जागोन
बेखौ जोङो मेनिफेस्ट'आव एबार निर्बाचननि सिगां इलेक्सन हगारगोन आरो बेखौ प्रतिश्रुति गेरेन्टि होनाय जागोन। आरो बिनिफ्राय 3 मास बा सरकार जानायनि उनावहायनो हा फाट्टानि खोथायाबो इउपिपिएलआ दिनै हा फाट्टा होनो होननानै बुंदोंमोन। आरो बेसेबांबा 12 लाख ना 16 लाख हा फाट्टा होबायनो 16 लाखब्ला 35,000आव आधायानो थांबाय माथो बिटिसिआव 35 लक्ष जोङो दङ बिटिसिआव 16 लाख हा होबायनो 16 लाख फेमिलिनो होबाय। अब्ला बिटिसिनि इसिबां जनसंख्या दं बिनि आधायानो होजोब्बाय। माब्रै होदों? बै हा उरिना थानायफोरनो नों बाव थानो हागोन, नोंनो सेटेलमेन्ट होनाय जागोन होननानै लिरनायसो दङ। लेन्ड हल्डिं बिदानि होनायसो फाट्टा नङा, रायजोफोर बिदानि नाय एसे गोथाव बेसे मोजां थगायदों हाबाब। नारेंफोरबा जाहाबलायनाय दै सेस्लाखोम र' गलायसारनाय एकदम खदै र' गलायनाय गोथाव बाथ्राजों एखेबारे फाट्टा होबाय सारनो। आरो बै सोरनो होदों फाट्टाखौलाय? बिदा फंबाय साबा, बिफा थैबाय, बिदा देरसिनाबो बोरायबाय, बिदा देरसिनानो सालायो। बे न'खरनि साबा मानसिनो बिदा फंबायनि बिफानि हाखौ रानना होनायखौनो फाट्टा होबाय होनदों। हा बेलाय मण्डलफ्रा होखायो, बेलाय खानांगौआनो होखायो, बेलाय एसपिसि अफिसाव थांबानो नों कारेक्सन खालामनानै बिदाफोर रानलायबानो जायो। बेखौ टटेल लानानै होनायखौनो फाट्टा होबाय। दा नंखाय नंला बिनि प्रमाना दादगारि ओनसोलाव फेल जानानै बे फरेस्ट एक्टनि 2 लाखनि हाखौ होदों फाट्टा। जों जेला सरकाराव दङमोन दादगारि, आमगुरि, देवस्रि, लावख्रिगुरि, ओमफ्राय ओरै दुनाबारि जेसेबां आमथेखा खैला मैला जेसेबां जोङो फाट्टा माबा होदों फाट्टादारि बे फरेस्ट एक्टनि बे बिटिआर दिनावसो होआखै होनबा। आंनो सासे जिल्ला कमिटि हा होग्रा सेटेलमेन्ट कमिटिनि आंनो सासे मेम्बारमोन डिसि लेभेलनि। जेला जों सहि होजोबो होमबानो सार्टिफिकेट जायोमोन। बे हा जेसेबां होदों बेवहाय आं इनभल्भ दंजोबो, बेखौ जों मिथिगौ। बे दादगारिनिफ्राय जों रहिला बसुमतारी सासे दंमोन चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै, ओमफ्राय काथिनाथ ब्रह्म दङमोन, ओमफ्राय आं सासे दङमोन, ओमफ्राय सामलाया साब डिभिजन दंमोन, ओमफ्राय साब डिभिजन वाइसआवबो जोंहा मेम्बार दङमोन। जों जेला सेटेलमेन्टसिम सहैनो सार्टिफिकेट होयो बे हाखौसो होनाय जादों। आरो माखासे जोंहा फाट्टानि सार्टिफिकेट लिरखानाय दंबावोमोन, बेखौ होआबालानो मा खालामबाय बिटिआरनि होनायखौ जोंनो नाङा होनग्राबो गैयामोनबा। बाव मोनै लायैफ्रा सदयाव थाबाय, दासिमबो गैया, दाबो मोनाखै। आरो जोंथ' बर'नोबो होआखै, राजबंशिबो होदों, नेपालिनोबो होदों, बर' आरो गुबुन गुबुन बाव थागिबि मानसिफोरबो होनाय जायाखै होनबा। जोंनो क्लेम खालाम रानजोबदों। अब्ला जोङो 17 बोसोराव जेबो मावाखै होननाया होखो ना बले सुइजारलेण्डनि बे बानायग्रा मिस्ट्रिफ्रा होखो? बिटिआरनि बे प्रनब ब्रह्म हेड मिस्ट्रिया बबेखौ बानायखो? ना फाट्टाखौ बानायखो? ना दादगारिखौ दै लोंनायखौनो पाइपखौ सोलायफैखो? गोदो जोंनि दिनाव बानायनाय 17 बोसोर 15 बोसोराव बानायनाय पाइपआ दा जिलायलै बिजों मोनसे दं। बबे नङा होमबा पाइपआ? मोखासथ' दंजोबो जोंहा बेजों सारा ओरै दै लांजोबो। बेखौ जोंनि दिनावनो जेला खाम्फाया बेखौनो सिबमोन अब्ला बरिं खालामनानै बे खाग्राबारियाव फसल दै होनाय जायो। बे हाथिबाय दिनैसिम इउपिपिएलनि होनाय बहाबा बरिं दं नामा? दङसे? दङबा खोन्था हरजाया, एसे धन्यबाद होजायो। आसाम गभर्नमेन्टजों बानायदोंब्ला बे उरुंगुरियाबो आसामनिसो, इउपिपिएलनि नङा, बे माबानि नङा, प्रमद बर'नि नङा। बेखौनो जों होदों होनना बुङो। आइएवाइआबो सेन्ट्रेलनिसो। बिटिआरनि दिनाव जोङो जिअ' टेग खालामनाय बेखौनो बिसोर राननानै दा फैसा जायो। गावसोर माब्ला जिअ' टेग खालामा बेखौ जों रायजोनो खोन्थाहैनांगौ। अब्लाबो जोंना बेवहाय दिनै बायजोआव मोना जेबो मोनाखैब्लाबो दिनैसिम दङ। इलेक्सन फैबा जोंनि मानसिया गावखौनो खम दाम खालामनानै लायो। आं एसे बुंनो लुबैदों। नाथाय जोङो मैगं फानग्रा सोर बुंदोंमोन? दिना गंगारा बुंदोंमोन, आब'मोन माने लेक्सार होलां दंबाजों दै सुगार होलां सिजोबलायखानोसै आरो दंबाजों अनखांलायलांबाय। बे हाग्रामाया मानो बे लामा सामा बे फाखा मावनायाव अन्थाइ रुजुनबाय होखो? हाबाब गना थानालाय जों सरकार फैबा आइफोर आफाफोर आबैमोन जोङो न'खर थांनानै फैसा हैनानै राननानैसो मावबोआ। न' लुना होगोन जोङो, गाननो जोमनो होगोन जोङो। नै खैला मैलानि गंगार
माबा गंगारसिम बायलांबाय बिना बिमा बिना गैयारिया बिदि बुंदोंमोन लास्ट पॉइंट मोनबा नालाय मोनसेल'सै दा जों खोनादों बिना गैयारिया टिकेटआ कनफार्म जाबायनो प्रमदआ लिरनानै होदों बेबो गन्डगल दा टिकेट लानांगौ गन्डगल दा बिनाया मोनथारनांगौनो नङाब्ला बैयाव गावदां बारहैबावनोसै जाहैदों गावदां बारहैगोन जाहैदों हाब्रुआव दा बेबादि अबस्था आरो जोंनि नैबे चिरां दुवारनिखौथ' खोनाखाबाय बिफा खारबाय बिमाबो गैजाला दा जोंहाथ' बिमायावनो फैगोन नालाय जादो गाहायानो फैबावसै बारदावबाय गोदाव सोराव जाया जोङो बे दादगारिया जेला जोंहा आफा दंमोन बिफा दङमोन बयहाबो एसे दुखु मोननाय दङ होमबा खामफामबा एसे अननाय मोनो खोनादों आङो टिकेट मोनब्लालाय जों बिदिनो होनखानायसै खनसेयाखौ नायथारनायसै होनथारदों जाहैदों होनानै लानायसै होनानै लाना जेला जों जेला केमेरा खेबना दोनखानायखौ फुवारना नायदों अब्ला जादों नोङो जों सरकारा फैयोब्ला गारिया नायनांगोन जेंनायाथ' जेंखागोन दहाय सिगां बिबुंथि गिदिरा बुंखादों देरहाखाया जेरैखिजाया जोंहा 300 बारा जाखाबाय दहायनो 2200आव जों जेनदों टेस्ट सफैखाबाय भटआ आरो हाबबावनांगौ दं आरो दिनैसो मोनसे दाफामदों जोङो जेबो सिन्था खालामनाङा खाम्फानि खोथायाव जोङो खाम्फा थांनायाव सिन्था खालामनाङा बयहाबो राजनितिक खालामनायाव अधिकार दं खाम्फा थांदों जोंहा जेबो नांजाया बे अबाव थाङो थांनानै जायगा मोनहैदों लिडार जाहैदों जोंहा बुंनांगौ खोथा गैया जों बिनि न'खरनि गावनि बिनि हिंसाबो बुंनो थाङा थांनानै दाना हरै 17 बोसोराव बिदि मावाखै बै जादो दाना गावनि बेलाय सान्दुं गोसो गासननाय नङासै मानसिया हाबाब जोंखौ गावनो फोरोंबाय एखेबारे आबौमोन आंनि गासिबो दैदेनगिरि बा लोगोफोर बिटिसि सुथिया जाबाय सोरगोलै सोरगो बिटिआरआ नोरोगसो नोरोग फाथाल बियो बावहाय खाफिफोरखौ गासन हरजोबो ओमफ्राय फाप मावग्राफोरखौ एकदम खराजों हा खावो दै गुदुङाव रुयो बै नोरोग इउपिपिएल सुथिया बिटिआर सुथिया आइफोर जादो जोंलाय फोथायबाय दा बेजों थायो बेजों जायो बेजों गिदिङो जोंखौ खाम्फानि गस्ला गिन्जि होनबाबो जायो आंखौ नङा होमबा सायाव गानग्राखौ नांलाब्रा आं गिन्जिथार बेजों थाबाय थायो नालाय आं मानो मिथिया जानो फोथायगारबाय जोङो बिटिसिआ मोजां होननानै हरै मा जाब्रबखो अबावहाय मा बोराबखो गावनो न'खौ गारनानै खारनानै गाव बानायनाय नोरोगावसो खोब ना नोरोगाव सिमा सुहैखो ना भटार बुथुमहैखो ना समस्ति बानायहैखो बुजिला आसा खालामो बिथा नोरोगावबो समस्तिबो मोनहैथोंसै अरजाला धयलबाद होबाय बिथांखौ गावनि लोगोखौ बुंनांगौ जाबाय मानो होनबा पार्टि आलादा जाबाय नालाय लोगो मोनलायबा जालायगोन जिरायलायगोन रायजोफोरा हरे हरे नै खानसिया खुगा गोलावा दाखालसो बखिबाय सेन सानैजों लोंलायदों नालाय बे लोंलायनाया आलादा जागोन दख'ना फानग्रा दख'ना खुन्दुं बायदिसिना फिसा फिसा फानग्रा बे दखान एरि खालामग्राफोरनो 5,000 10,000 जा हायो बिनि थाखाय सारा बिटिसिआव बोसोराव 100 कौटि 50 कौटि भुल जादों 50 कौटि आरो जों खमाया हायोब्ला सरकारा मजबुत बेसेबां जागोन बेसेबां बारायलांनायाव दं अबेबा बोसोराव 50 कौटि बाहायगोन बिनि आरो फैगौ बोसोराव हयथ' बारायलांनायनि परिकल्पनाया जोंहा दंखायो आरो बेखौ हाग्रामा महिलारिया फार्स्ट मोनसे ग्रेन्टि हिसाबै फोसावखानाय आरो बिनिफ्राय जेसेबां सेंग्रा सिख्ला बै मुलि एमइ स्कुल हाइ स्कुल फरायनानै खाथिनि थाबायनायनि उनाखै बिसोरो बिमा बिफानि आन्दाराव जायो नालाय जायहा एमए फरायबाय बिए फरायबाय पिइउ पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय आइटिआइ फरायबाय माबा मोनसे फरायनानै गारबाय न'खर अबस्थाया गाज्रि जाबाय सोलिनो गैला बिफाया टेक्टार मावनानै जायो फिसालाया लेबारबो मावनो सुबिदा जाबाय माबा मोनसे कम्पिउटार मावोब्ला अनलाइन खालामनानै माबा मोनसे सेन्टार खुलिनानै जानो हानाय मानसिया उपयुक्त मानसिया ओरैनो दंलाबायो बेफोरनि थाखाय बोसोराव 100 कौटि जोंना ग्रेन्टि बानायनाय दङ दा बेखौ जों बुङाखै सेंग्राफोरनो 50,000 10,000 10,000 मोनसे एमाउन्ट फिक्स नङा इउपिपिएल बादि फोसाबसरनो माबानो हेननो जों बुंनानै थगायनो नागिराखै जोंना जा गोग्लैयो बेखौ बाजेटआव लाबोनायनि उनाव बेखौ थिग खालामनानै जोंहा पार्टिनि नेताफोरनि दारै आरो जोंहा प्रशासननि दारै अफिसफोरनि दारै जों बेखौ राननाय जागोन आरो बेसो ग्रेन्टि फी हिसाबै बे नट रिफान्डेबल बे जोंनि दानि बे प्रमद बर' थगायनाय बादि जोंहा एनडिबिफोरनो 4 लाख अनुदान होगोन
सिजफायार जानायफोरनो होननानै जेला सहैबाय बेंकआव मोजाङै बख'नानै नायबा फैसा बेंकआवसो जमा दोननांगौ आदाया सुख'नांगौ आदाया मोननाय दा माखासे बेंकआवसो दा बेबादि अबस्था आरो जोङो रायजोफोराव थांनानै मोजां बुंनांगौ एनडिपि बिदा फंबायफोरनि न'खराव बिथांमोनाबो जे इउपिपिएलजों बे नङा बिथांमोनाबो सेक्रिफाइस खालामदों न'खराव पुलिस मिलिटारिजों बुथारजादों बुख्रुबजादों थै खालामजादों न'खराव हयथ' थैजानाय दङ आरो जेलाव दङ बिथांमोननाव जोङो थांनानै रायदावहैनांगोन रायलायहैनांगोन नमस्ते खालामहैनांगोन खावलायहैनांगोन जे साराय बोसोराव 5 बोसोराव प्रमद बर'आ केसबो सिफायाखिसै जेलनिफ्रायबो बख'वाखिसै सुक्ति खालामनाय सागानगिरिखौबो जेलाव दोननानै गावसोरसो सालायबाय अननाय जाथाराखैबा आबौमोन मादैमोन गोजोननाय थाबाय बयनिसिमबो थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ